गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय गोथां आरो नंगौ इसोर जिसु ख्रिस्टखौनो हाजासे हामबाय होदों आरो जायफ्रा बे भिडिअखौ नायलांगोन नोंथांमोननिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर, आं साननानै लायो दि आंनि इउटिउब चेनेलाव थानाय गासैबो भिडिअफोरनिख्रुइ बे भिडिअआनो बयनिख्रुइबो गोनांसिनथार जागोन होननानै आं साननानै लायो। लोगोफोर, मानोना आं दिनै नंगुबै जोंखौ दागिरि, सुबुंखौ दागिरि आरो बै इसोर जाय इसोरा जिसु ख्रिस्टनि महर लानानै बुहुमाव फैनो गोनां जादोंमोन जोंनि पापखौ सुस्रांनो थाखाय आरो बुहुमनिफ्राय सोरगो रायजोआव थांफिनदोंमोन। जाय जिसु ख्रिस्टखौ जों सानफ्रोमबो सिबियो, जाय जिसु ख्रिस्टखौ जों सानफ्रोमबो खुलुमो, जाय जिसु ख्रिस्टनाव जों सानफ्रोमबो मदद बियो। दिनै आं बै नंगुबै जिसु ख्रिस्टनि महरखौनो नोंथांमोन बयनोबो दिन्थिगोन। औ लोगोफोर, नोंथांमोना थारखौनो खोनाथारदों। लोगोफोर, आंथ' भिडिअ बानायनाय समाव गोबांथार जिसु ख्रिस्टनि सावगारिफोर होयो। माखासे सावगारिफोर दिन्थिनानै आङो भिडिअखौहाय बुजिसिननो थाखाय एसे एनै दिन्थिनाय जायो। बै सावगारिफोरा नंगुबै जिसु ख्रिस्टनि मोखां नङा लोगोफोर। नाथाय बै सावगारिफोरखौ जिसु ख्रिस्टनि मोखां बादियै साजायनाय जादों आरो बै सावगारिफोरखौ जिसु ख्रिस्टनि महर बायदि नुहोनाय जादों। आरो जिसु ख्रिस्टखौ बुजिनो थाखाय आरो जिसु ख्रिस्टखौ गोसोखांनो थाखाय बै सावगारिफोरखौ बानायनाय जादों। जाहाथे जों बुजिनो हायो आरो गोसोखांनो हायो। मानोना जोंनाव जुदि सावगारिबो गैयाब्ला, जेबो गैयाब्ला जोङो बुजिसिननो हानाय नङा। बुजिसिननो थाखाय सावगारिफोरखौ बानायनाय जादों। लोगोफोर, जिसु ख्रिस्टनि नंगुबै महरखौ जों जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोमैयाव फैफिनगोन आरो गोथारफोरखौ लांनो फैगोन बै समावसो, आरो जेब्ला जों जिसु ख्रिस्टजों लोगोसे लागारबो जोंनि दागिरि इसोरजों लोगोसे जों लागारबो खामिगोन, बै समावसो जिसु ख्रिस्टनि नंगुबै महरखौ जों नुनो मोनगोन होननानै जोङो मिथियो, गोथार बाइबेलाव लिरनाय दं। दा भिडिअआ गोलाव जायैबायदि आं गोबांथार बाथ्राफोर बुंनो हास्थायाखै। दा नोंथांमोना आंनि बे बुंनाय बाथ्रानिफ्राय एसेब्लाबो गोसो गुदुं जादों जानो हागौ जिसु ख्रिस्टनि नंगुबै महरखौ नुनो थाखाय आरो नायनो थाखाय, जायानो जोंखौ दादोंमोन, जायानो जोंनि इसोर। 2013 मायथाइनि 15 नबेम्बर सानखालि भारत हादरनि सिङाव थानाय केरेलानि कान्नुर डिस्ट्रिक्टनि विलाक्कान्नुर मुंनि जायगानि क्राइस्ट द किं चार्च होननाय गंसे गिर्जायाव 15 नबेम्बर 2013 मायथाइयाव हलि मास एबा इउकारिस्टआव फादारा जेब्ला सिथावखौ बोखावनो नाजादोंमोन, बे समावनो जिसु ख्रिस्टनि नंगुबै मोखाङा नुजानायसै। लोगोफोर नायदो, बेनो जादों गोथां नंगुबै जोंनि इसोर जिसु ख्रिस्टआ, जाय इसोरा गावनि आखाइजों मानसिखौ दादोंमोन आरो जाय इसोरा सोरगोनिफ्राय जिसु ख्रिस्ट महर लानानै बुहुमाव फैनो गोनां जादोंमोन जोंनि पापखौ सुस्रांनो थाखाय, आरो बुहुमनिफ्राय बे जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव थांफिनदोंमोन। जाय जिसु ख्रिस्टखौ जों थैना थांनायनि उनाव लोगो मोनगोन, बेनो जिसु ख्रिस्ट जोंनि इसोरा। जाय इसोर जिसुआ नोंखौ आरो आंखौ बे बुहुमाव सानसे लांनो फैफिनगोन, बेनो बे जिसुआ। बेनो जोंनि बिफाया आरो जोंनि दागिरिया आरो जोंनि नंगुबै इसोरा, आरो जों बिनि आखाइजोंनो दाजानायथार, आरो जोंहा बिजों आरो जोंजों जोबोद खाथि सोमोन्दो दंथारो। आरो जोंनि जिउआ थैना थांनायनि उनाव सोरगो रायजोआव हाबनो हायोब्ला जोङो बिजोंनो लोगोसे अरायबो थाफागोन। बे इसोरानो जोंनि गासैबो दुखु सुखुखौ मिथिग्राया, बे इसोरानो जोंनि गासैबो दुखु सुखुखौ बानस'ग्राया, बे इसोरानो जोंनि गासैबो लामाखौ खेवनानै होग्राया। बे इसोरानो जाय बुंदोंमोन, आंनो लामा नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। बेनो बे इसोरा जाय बुंनानै लादोंमोन, आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ, आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै। गैयाब्ला आङो नोंसोरनो खोन्थागौमोन, आरो आं जायगा थाम-थिम खालामखांब्ला नोंसोरखौ आङो लांनो थाखाय, आंनियाव लांनो थाखाय फैफिनगोन होननानै बुंदोंमोन। आरो जाय इसोरा जोंखौ लांफैनो नागिरदों बुहुमाव फैनानै, बे इसोरा बेनो। जाय इसोरा नोंखौ आरो आंखौ लांनो थाखाय फैनो नागिरदों, बे इसोरा बेनो। दे लोगोफोर, भिडिअआ जोबोद गोलाव जायोबादि जों मोनथिखाबाय, जोंनि दागिरि आरो नंगुबै इसोरनि महरखौ जोङो दिनै नुनो मोनबाय, बिनि मोखांखौ जों दिनै नुनो मोनबाय। बेनिखायनो फै अनजाग्रा लोगोफोर, बे इसोरखौ जोङो दाव खालामलांनि। बियो दिनै जोंनि लागै सोरगोआव जायगा थाम-थिम खालामबाय, आरो दिनै जों हायाव दं, बियो दिनै सोरगोआव दङ, जों दिनै बुहुमाव दं। बियो सोरगोनिफ्राय जोंखौ बुहुमाव मा मावदों बियो नुहुरगासिनो दङ, आरो मानोना बियो जोंनि बिफा जानायखाय, नाथाय जोंसो बिखौ दिनै
नुहुरनो हायाखै आरो जों नुनो हायाखै। नाथाय अब्लाबो जों सानसे बेलासे बिजोंनो जों लोगोसे अरायबो थाफागोन आरो बिखौनो जों लोगो हमगोन आरो बिजोंनो लोगोसे जों अरायबो थागोन। आं बे भिडिअ'खौ नंगुबै जाथायनिफ्राय लानानै बानायनाय जादों। जायफ्रा बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय, खोन्थाग्रा आरो नंगुबै बे गोथां जिसु ख्रिस्ट'आनो खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव गेदेरथार आशीर्बादखौ दोनथोंसै। आरो बिजोंनो जों लोगोसे थैना थांनायनि उनाव आरो बियो जोंखौ लांनो फैफिनब्ला जोङो अरायबो बिजोंनो लोगोसे जोङो थांफानो हानाय बादि फै दिनैनिफ्राय जोङो जोंनि सैथो जिउ दानायाव दिनैनि बे भिडिअ'आ जोंनो हेफाजाब एसेब्लाबो होदों। फै जोङो जिसु ख्रिस्ट'जों हामजाजानाय बायदि, जिसु ख्रिस्ट'जों अनजानाय बायदि जोङो सैथो जिउ दालांनि आरो जोङो सैथो जिउ खुंलांनि। बियो जोंनि जिउ खुंनायखौ मोजां मोननाय बादि, जाय इसोरा गावखौ बुंनानै लादों, आइ एम द आल्फा एन्ड अमेगा, आंनो जागायनाय आरो जोबनाया। बै आल्फा आरो अमेगा बुंनानै लानाय इसोरजों जों लोगोसे अरायबो सोरगो रायजोआव फै जों खामि हैफानो नाजानि। भिडिअ'आ जोबखांनायनि उनावबो मोनसे बाथ्राखौ बुंनो हास्थायदोंदि जिसु ख्रिस्ट'नि खालि मोखां एबा फेसआल' नुजादोंमोन। बिनि बे मोखांनिफ्राय ओरै खखाबनिफ्राय ओरै गाहायनिखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। बिनि गाहायनि मोदोमफोरखौ जोङो नुनो मोननाय जायाखै, आथिंसिमखौहाय। बेनिखायनो जाहाथे रावबो गोनो गोथो दाजाथों, खालि जिसु ख्रिस्ट'आ गावनि मोखांखौल' दिन्थिदों। खालि गावनि मोखांखौल' जोङो नुनो हाबाय आरो जोङो मोखांखौ नुखानानै, रियेल मोखांखौ नुखानानै जोङो जेबो बेयाव गोनो गोथो जाबावनो नांलिया। जों खालि बेवहाय मोखांखौल' दिन्थिनाय जादों दे जोंनि इसोरा। गोबाङानो साननो हागौ नालाय बेबायदिनो फुल नुदों नामा, बेबायदिनो साननो हागौ। नाथाय फुल नुवाखै, खालि मोखांखिनिखौल' दिन्थिनाय जादों इसोरा।